जोङो दिनै बावहाय सान्तिपुर फरेस्ट भिलेज एलेकानि रायजो राजाफोरखौ लिंथुमनानै नैबे सान्तिपुर भिसिडिसिनि लांगोना बावहायनो ज' रायज्लायदों। दिनै रायजोफोरजों रायज्लायनायनि उद्देश्यआ जाहैबाय भारत सरकारनि थिन्नाय बायदि आसाम सरकारनि थिन्नाय बायदि जोङो जिल्ला प्रशासननि दैदेननायाव माखासे डिपार्टमेन्टफोरनि हेडफोरखौहाय लानानै फैदों आरो जोंनि बे फैनायनि उद्देश्यआ जाहैबाय रायजोफोरनो जों खोन्थानो नागिरदों जे बर्थमान दिनैनि थारिखआव सरकारनि मा स्किमफोर दङ रायजो राजानि थाखाय राज्यहा हक बा इन्डिभिजुवेल हक बैफोर स्किमफोरखौ जों खोन्थानो थाखाय बावहाय फैदों आरो गोबां रायजो राजाफ्रा बावहाय सोरबाया स्किमफोरनि नामखौ खोनादों खिन्थु डिटेल थारमाने मिथिया दा बेखायनो जोङो सानदों जोङो डिपार्टमेन्टनि जिहेतु मुरब्बिफ्रा दङ बिथांमोनहा गाव गावनि स्किमनि बिखय रायजो राजाफोरनो मिथिहोगोन डिटेल्सै सोरबाफोर रायजो राजाफ्रा जाहाथे मिथियाब्ला बिसोर जाहाथे मिथिनानै थायो आरो फैगौ समावहाय जाहाथे बिथांमोनहा बै स्किमफोरखौ मोननो थाखाय माब्रै खालामनांगौ बा सोर बिथांमोननि खाथियाव थांगोन जाहाथे बिसोरखौ जाहाथे खुनु मानसिया जाहाथे मिसलिड खालामनो हाया गुबुन लामाजों जाहाथे थगायनो हाया बेबायदिनि थाखाय जोङो बे रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे सांग्रांथिनि थाखाय जों रायजो राजाफोरजों सावरायदों आरो बेयो जाहैगोन जोंहा चिराङा जिहेतु इन्टारनेसनेल बर्डार शेयार खालामो भुटानजों गतिके भुटाननि बर्डार डिस्ट्रिक्ट हिसाबै भुटान बर्डारनि सेर सेर थानाय गामिफोरावहाय जोंनि जिल्ला प्रशासननि दैदेननायावहाय गामि हाबनानै बेफोर हाबाफारिखौ दिनैनिफ्राय आरम्भ खालामनानै फैगौ समाव जोङो लाबाय थागोन जाहाथे जों रायजो राजाफोरनो मोजाङै खोन्थानो हायो जे माबे खामानिनि थाखाय महाय थांनांगौ आरो माबे स्किमनि थाखाय मा एप्रोच खालामबा जों रायजो राजाफ्रा बेनिफिट जायो बे बुस्थुखौ जाहाथे मोजाङै मिथियो रायजो राजाफ्रा। थारैनो रायजो राजाफोरनिसिम सौहैमारो नामा सार स्किमफोरा? रायजो राजाफोरनिसिम सौहैया नङा खिन्थु दा जों सावरायनानैबो मोनदों खिन्थु खोथाया जाहैबाय सौहैयोब्लाबो थारमाने माखासे जोंहा रायजो राजाफोर दङ जायफ्रा थारमाने एसे बिसोरो मिथिया बा बुजिया बा बाहेरायाव बारा ओंखारा बिथांमोननि थाखाय एसे दिगदार दा बेखायनो जोङो फैदों गामि हाबनानै जाहाथे बैसोरबायदि मानसिफ्राबो जाहाथे मोजाङै बुस्थुफोरखौ मिथियो जाहाथे बैसोरबायदि गामियाव थानानै रायजो जाग्रा रायजो राजाफ्राबो जाहाथे गेजेरनि मानसिया जाहाथे बिसोरखौहाय मिसलिड खालामनो हाया बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौहाय सांग्रांथि लाबोनो थाखाय फैनाय जादों आरो बेनि अनगायै बबे जायगायाव खालामनाय दा जोङो दिनैहाय सान्तिपुर फरेस्ट भिलेज आरो दिनै सिमलागुरियाव हाबगोन आरो बेबायदिनो आरो गुबुन टिमा गुबुन गामियाव हाबदों दिनैनि थारिखआवनो आरो बेबायदिनो गाबोनबो दङ आरो बेबायदिनो सोलिबाय थागोन जोङो बर्डार एलेकानि गामिफोरखौहाय रायजो राजाफोरजों बे खोथाफोरखौ